खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिगोनाय थाबाय। ससियेल मिडियाफ्राव नुबाय थादों सानजानि सिमा बारायनो गोनां बर'फोरनि फाइनाल एकर्ड जाबाय होननायनि माखासे ससियेल मिडियायाव नुबाय थानायखौ गहपुरनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। बेखौनो आं दिनै बुहुमनि बर'फोरनि सिगाङाव गहपुरनि रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु मोननाय गोसोनि जानानै आं दिनै बर' हारिनि गेजेराव फोरमायनो नागिरदों। जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं बयनिसिमबो आखाइ खबजबनानै निमाहा बियो। जायफोर बै समनि दैदेनगिरियानो जा दानि दैदेनगिरिफ्रानो जा जिखुनु जाया समावनो गहपुरनि दिनै खैफोद आफोदाव साफ्रोमबो लिडारा खबर लायालासिनो थायाखै होननानै गहपुरनि दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव बुंदों। अरायसम बिथांमोना बै समनि खैफोद आफोदाव मदद होनायखौ अरायसम बरायनांगोन होननानै बिथांमोननि सायावबो सिनियर जुनियर बयनिसिमबो गोसो गोरबोआव बरायनाय दं होननानै फोरमायदों। नाथाय बर'फोरनि फाइनाल एकर्ड बर'फोरनि दिनै सानजानि सिमा बारायनो गोनाङा जोबथाबाय होननायनि रावखौसो लानानै गहपुरनि रायजो राजाफ्रा अरायसम गोसोआव गाबखांनाय मोनदों। मालाबाबो गहपुरनि रायजो राजाफ्रा बे फाइनाल एकर्डखौ जाबाय होननानै फाइनाल एकर्डखौ मानिनो हाया होननानै दिनै साफा सानै मेलेमजिबिफ्रा फोरमायदों। उननि समाव गोनां जायोबा जाय लिडारफोरखौ दिनै माखासे बर'फोरनि खामानि मावनायाव जिखुनु जाया समावनो सरखारजों दावहा नांनाय सरखारजों सावरायबाय थानाय दावहाखौ नेनो गोनां जायो। मालाबा सम सुबिदाखौ दैदेनगिरिफ्रा नेनानै थानो गोनां जायो। बेफोरखौ माखासे रायजो राजाफ्रा धैर्य लानो गोनांबो जायो होननानै खावलायदों। जिखुनु जाया समावनो जिखुनु जाया दिनै BPF सरकारानो जा UPPL सरकारानो जा जिखुनु जाया गहपुरनि माखासे जौगालु खामानिफोरखौ गहपुरनि दिनै नांगौ बायदि दिनै रायजो राजानि सायाव बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायहरदों। फाइनाल एकर्डखौ गहपुरनि रायजो राजाया गनायनानै लानो हाया होननानै फोरमायदों। मानो होनोब्ला दिनै गिबिसिन दिनै सावरायलायनाय गिबिसिन दिनै गहपुरनि जाथायखौ लानानैसो दिल्लीयाव लाइजामखौ हैदोंमोन। बे लाइजामखौ दिनैसिम दिल्लीनि फुराना बाक्सुफ्राव नागिरबा मोननो हागौ होननानै मेलेमजिबिफ्रा फोरमायदों। आरो गहपुरनि दिनै जाथायखौ लानानैसो सरकाराबो सावरायलायनायखौ गोसो होदोंमोन। आरो उपेन्द्र ब्रह्मनि नाजानाया अरायसम एसेबाबो आवगायदोंमोन गहपुरनि जाथायखौ लानानै। ट्राइबेल हारिया दिनै गुबुन हारिफोरजों गिदिर गिदिर हारिफोरजों नासयजानाया दिल्ली सरकारनि नोजोराव गनायजादोंमोन आरो फोथायदोंमोन। नाथाय दिनै जायफोर दिनै लिडारफ्रा नाजासेयावबो दिनै थगायजादों। आरो बुंबावदों दे गहपुरनि मेलेमजिबिफ्रा सिगांनि दैदेनगिरियानो जा दानि दैदेनगिरियानो जा जिखुनु जाया बर'फोरनि सक्ति खालायनाय समाव सरकारनि सिलाया बर' लिडारफोरनि खर'आव जाननानै सोरनिबा दिनै सरकारनि दिनै गिदिर गिदिर पस्टफोरजों गिदिर गिदिर दिनै पार्टिफोरजों दम होजानानै बर' लिडारफ्रा बर'फोरनि सक्तिखौ खालामबोनो गोनां जादों नामा बेफोरखौ नायबिजिरलायनायाबो मोजां होननानै दिनै गहपुरनि मेलेमजिबिफ्रा खावलायदों। आरो बिथांमोननि सायाव मोजाङै नायबिजिरनायाबो मोजां होननानै खावलायदों। जिखुनु जाया दिनै प्रमदआ बै समाव गहपुराव थांनानै मेलेमजिबिफोरखौनो जा जिखुनु जाया रायजो राजाफोरखौनो जा सोरनिबा गोदोनायाव आर'नाइ गानहोदोंमोन। सोरनिबा आथिङाव हमनानै प्रमद बर'आ खुथाब खुथाब खावलायदोंमोन। जिखुनु जाया गहपुरनि जारिमिनखौ सरकारजों सावरायनानै गहपुरनि जारिमिनफोरखौ जाफुंहोनो हायाब्ला गहपुरनि बै समनि जाथायफोरखौ जाफुंसार होनो हायाब्ला गिदिर हारिफोरजों गादब जानाय नासयजानायखौ उदां खालायनो हायाबा गहपुरनि रायजो राजाफोरखौ आं मालाबाबो बर' फरायसा आफादाव थानानै मालाबाबो आं बर' फरायसा आफादनिफ्राय आनज्राया। आरो गहपुरनि मोननो गोनांखौ मोनोबासो आं सरकारजों सावरायगोन। आं मालाबाबो बर' फरायसा आफादाव थानानै आसखान्दा रायजो राजाफोरखौ आं थगायनो गोसो गैया। आरो आंनि जुदि बुंनायफ्रा आसखान्दा जायोबा गहपुरनि रायजो राजाफ्रा आंनि न'आव थांनानै आंखौ सोबाहै होननानै बुंदोंमोन होननानै दिनै साफा सानै मेलेमजिबिफ्रा फोरमायदों। दिनै बे मेलेमजिबिफ्रा दिनै बुंदों प्रमद बर'नि दिनै बै राव बुंनायफोराव सानस'नो हायाखै बुजिस'नो हायाखै बिथाङा मा जानानै दिनै बर'फोरनि सक्तिखौ होबोनो गोनां जाखो। दिनै बिथांनि बुंनाय रावफोरखौ दिनै माखासे नायबिजिरलायनाया मोजां होननानै आरो उननि समफ्राव जाय मेलेमजिबिफ्रा बिथाङा जुदि गुलाय गुजाय खालायलाङोबा बिथांनि सायाव बुंथावै रावफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनो गोनां जागोन। आरो बिथांनि जेरैबायदि एकर्ड खालायनो गोनां जानायखौ माखासे गुवारै नायबिजिरलायनाया मोजां। आरो माखासे दिनै बिथाङा बै समनि बुंनाय रावफोरखौ दिनै मा जाहोनाव सरकारनि सिलाया बिनि खर'आवसो जाननानै साइनखौ होनो गोनां जाखो
दा सोरनिबा सिगि सुगुआवसो बिथाङा गनायनो गोनां जाखो नैबेखौ गुफुरनि मेलेमजिबिफ्रा दिनै बुजिस'नो हायाखै होननानै फोरमायदों। अराय सम बर'फोरनि एकर्डआ फाइनाल एकर्ड जायाखै होननानै गुफुरनि रायजो राजाफ्रा फोरमायदों। दिनै गुफुरनि जारिमिनखौ लानानैसो दिल्लीयाव दरजाया गेवदोंमोन आरो अराय सम दिनै गुफुराव जेबो सरकारनि दिनै दिल्ली सरकारनि दिनै जेबो दिनै हेफाजाब मोनाखै आरो गुफुरनि जौगानांगौ बै समनि दिनै न' बां थेर बेथेर खालायजानाय रायजो राजाफ्रा दिनैसिम सरकारनि जेबो हेफाजाब मोनाखै। थांनानै थानायाव अराय सम गुबुन हारिफोरजों गिदिर हारिफोरजों मालाबा बै समनि जाथायफोरखौ मालाबा खालामफिनगोन नामा होननानै गोसोआव गुद गुद मोननाय दं होननानै गुफुरनि रायजो राजाफ्रा अराय सम गिबिसिन सावरायनाय आरो जोबथा दिनै बर' एकर्डखौ गनायनानै लानो हाया आरो अराय सम दिनै गिबिसिन सावरायनायनि जेबो मोन्थायखौनो मोनाखैब्ला अब्ला जों दिनै बर' रायजो राजाफ्रा फाइनाल एकर्डखौ बोरै गनायनानै लानो होननानै मालाबाबो जानाय नङा होननानै जायफोर दिनै बुहुमनि बर'फोरनि रायजो राजानि सिगाङाव गुफुरनि रायजो राजाफ्रा अराय सम सोमावसारनाया अराय सम बर'फ्रा थाबाय थागोन। बुहुमनि बर'फोरनि गेजेराव फोरमायदों गुफुरनि साफा सानै मेलेमजिबिफ्रा बर'फोरनि सोमावसारनाया अराय सम थाबाय थागोन। बर' फरायसा आफादनि दिनै दैदेनगिरिफ्रा सोलाय सोलु जागोन। बर' फरायसा आफादा मालाबाबो जोबनानै थाङा। अराय सम सोरबाया जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिथांनि सायाव बिजिरलायनानै बिथांखौ गादिनिफ्राय दोनथ'नाय जागोन। बर' फरायसा आफादा गिबिसिन उपेन्द्र ब्रह्मआ गुफुरनि जारिमिनखौ लानानै सावरायदोंमोन आरो अराय सम बर' फरायसा आफादा गुफुरनि जारिमिनफोरखौ मावफुंथारनांगोन। बेनो बर' हारिनि देरहासारनाय बर'फोरनि सोमावसारनाया अराय सम थाबाय थागोन आरो गुफुरनि रायजो राजाफ्रा अराय सम मिजिंथिनानै दं। बर' फरायसा आफादा गिबिसिन गुफुरनि जारिमिनखौ लानानै दिल्लीयाव दरजाखौ जोख'नो हादों आरो गुफुरनि दिनै जाथायखौ लानानै फाइनाल एकर्डआ जाथारनांगोन होननानै रायजो राजाफोरनि गोसोनिफ्राय बयनिसिमबो खावलायनाय आरो अराय सम गुफुरनि जाथायखौ लानानैसो बर' फरायसा आफादा फाइनाल एकर्ड खालायथारनांगोन होननानै रायजो राजानि खावलायनाय।